हरिसिंगायाव सोलिगासिनो रुफाथि मायथाइ हादरनाङारि जोहोलाव बालिराम बर' देरहासार सनानि काप। बेनि जोबथा बादायलायनाया जागोन फैगौ 17 नबेम्बराव। सुबुंनि होंगो दोंगोआव गोमखांदों हरिसिंगा रबि कसारी जोलुर फोथार। नंगौ थारैनो मख'नो गोनांदि हरिसिंगा दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो हरिसिंगा रिजनेल स्पर्ट्स एसोसिएशननि जथायै बानजायनायाव थांनाय 17 खालारनिफ्राय जागायनाय देग्लायनि 25थि एबा रुफाथि मायथाइ हादरनाङारि जोहोलाव बालिराम बर' देरहासार सनानि काप जोलुर बादायलायनाया रबि कसारी मिनि स्टेडियामाव बेखेवजालांदोंमोन। बेखेवनाय साननिफ्रायनो सुबुंनि होंगो दोंगोआव रबि कसारी मिनि स्टेडियाम खुंजानाय जोहोलाव बालिराम बर' देरहासार सनानि काप जोलुर बादायलायनायनि नैथि सेमि फाइनाला थांनाय सानखालि सोनाब बेंगल रेडबुल एफसि आरो तेजपुर सिटी एफसिनि गेजेराव जानानै थाङो। जाय बादायलायनायाव रेडबुल एफसिआ टाइब्रेकारनि गेजेरजों तेजपुर सिटी एफसिखौ फेजेननानै फैगौ 17 खालार एबा गाबोननि सानाव क'क्राझार जथाइ एफसिनि हेंथायै गेलेनो थाखाय मासि आवग्रिनो हानायखौ नुनो मोननाय जायो। जि जोंनि रुफाथि मायथाइ फालिथाय जोहोलाव बालिराम बर' फुटबल चेम्पियनशिपनि बे फुटबल बादायलायनायनि हाबाफारिखौ जोङो 12 नबेम्बरनिफ्राय जागायदोंमोन आरो दिनै फैयै फैयै जोबथा सेमिफाइनेल। बेवहाय जोङो जोबोद गाजा गोमजायै जोङो बे हाबाफारिखौ खुंफुंबोनो हादों आरो दायो आबाद बुथुमनायनि समय थेवब्लाबो जोंनि रायजो राजा आरो खेलखौ मोजां मोनग्रा साफ्रोमबो फुटबल लाभार्सफोरा फैनानै बेयाव लैहोर लैहोर बाहागो लाफैदों आरो नायफैदों। जोंहा जोबथा फाइनेलखौ जोङो समबार अर्थात 17 अक्ट'आव जोङो लानाय जादों। बेयावहायबो जोङो जि जोहोलाव बालिराम बर' गल्ड काप फुटबल चेम्पियनशिपनि जि हाबाफारि बेयाव जोङो माने बिनि जि आइडिय'लजि आरो प्रिन्सिपालखौ लानानै जोंनि रायजो राजाया निस्सय बुजिगोन आरो इयुनावबो बिनि आइडिय'लजि आरो प्रिन्सिपालखौ लानानै जोंनि रायजो राजाया निस्सय डेभेलपमेन्ट जागोन होननानै जोङो आसा फारिदों। लोगोसे बिनि मुङाव जोङो जि मोजाङै मेगाजिन मोनसे दिहुनदों बेखौ जोङो जोंनि ओनसोलनि मेलेमजिबि आरो रायजो राजाफोरनो जोङो मोनथिहोनो बेबायदि दिहुननाय जादों। आरो लोगोसे बे फाइनेल बादायलायनायाव जोबथा फाइनेलाव जोङो हांख्रायनानै लाबोदों मानगोनां बिटिसिनि डिपुटि चिफ रिहन दैमारि सारखौ जोङो हांख्रायदों आरो लोगोसे मोनफ्रोमबो जोंनि बिटिआर ओनसोलाव थानाय जि राजखान्थि हान्जानि लिडार दैदेनगिरि बिथांमोनखौ जोङो बे फाइनेल दिनाव जोङो लिंदों आरो निस्सय बिथांमोना फैगोन होननानै जोंखौ आसा होदों आरो फैगोनखौ जोंबो मिजिंथिदों। लोगोसे रायजो राजाफोराबो जाबायदि दिनै जोबथा सेमिफाइनेलाव रोजा रोजा बाहागो लाफैदों बेयावबो निस्सय बाहागो लाफैगोन जोङो बेखौ मिजिंथिदों। बे जोबथा बादायलायनायाव जाहैबाय वेस्ट बेंगलनि रेडबुल आरो क'क्राझार जथाइ क्लाब एफसि बे मोननै हान्जाजों जि जोंनि जोबथा फाइनेल खेलाखौ गेलेगोन। रायजो राजानि अनसायनाया बेनो फैनानै बिथांमोना जोंखौ टिकेट दाननानैबो हेफाजाब होदों आरो जोंनि ओनसोलाव जायफोरा बिजनेसमेन बा राजखान्थि हान्जानि लिडार बिथांमोनाबो जोंखौ एसे एनै हहाय खालामगासिनो दङ आरो हहाय खालामदों। निस्सय फाइनेलावबो बिथांमोना हहाय खालामगोन बेनिखायनो जोङो गाजा गोमजायै मोजां खुंफुंनो हादों। जों बे समाव नुनो मोनबाय जि माखासे जिथु सिनियर गेलेगिरि आरो बेजों लोगोसे हरिसिंगा ओनसोलनि थाखाय मुं लाखिबोनाय साफ्रोमबो सोद्रोमाफोरखौ जुनिया भाबै नोंथांमोना बरायनाय हाबाफारि लादों। नंगौ बेयो सैथो खोथा। जायफोरा जोंनि ओनसोलनि थाखाय जौगाथायनि खामानि मावबोदों दुलाराय बर' फरायसा आफादानो जा बा समाज सेबक बा जोंनि स्पर्ट्स एस'सियेसन हरिसिंगानि प्लेयार्सफोर गेलेगिरिफोर बिथांमोनखौबो जोङो मोनसे मोनसे मेमन्ट' आरो आर'नाइ होनानै जोङो बरायदों। फार्स्टनिफ्राय दिनै जोबथा सेमिफाइनेलसिम जों बरायदों मानो होनब्ला जोंहा फाइनेलाव गोबां आलासिफोर फैगोन। बेनिखायनो बे हाबाफारिखौ जोङो बे जोंनि गेलेबाय थानाय बा गेलेहोबाय थानाय हाबाफारियावनो जोङो बरायनाय जादों। मानो होनब्ला बिथांमोननिबो अबदान दङ जोंनि ओनसोलफोरखौ जौगाहोनायाव। स्पर्ट्स बिथिङाव जोंनि हरिसिंगा ओनसोल बा जोंनि खाथि खालानि गामिफोरनिफ्राय नेसनेल प्लेयार आरो इन्टारनेसनेल प्लेयार गोबां ओंखारदों। बिथांमोना जुदि खस्थ' खालामोमोनब्ला निस्सय बेफोरबायदि प्लेयारा ओंखारनाय नङामोन आरो बिथांमोननि जुगिदिनो स्पर्ट्स खथायावबो जोंनि गोबां प्लेयारफोरा साकरि मोननो हादों आरो लोगोसेयै
जाय जोंनि दैदेनगिरि जोहोलाव बालिराम बर'नि मुङाव जोङो बे खेलखौ होदों बिथांनिबो गोबां अबदान दङ जोंनि ओनसोलाव बिनि खामानि मावनाय मानाय जौगाहोनायनि थाखाय जेरै एगजामपोल हिसाबै जोंनियाव एसे गोग्लैसोनानै थानाय जि समबाय कमिटि बा बेबायदिनो मार्केटिं दङमोन बिथाङा बेफोरखौबो बै समाव सामलायबोदोंमोन आरो जौगाहोदोंमोन ओनसोलाव बेबायदिनो गोरों जाबोदों बा जौगाबोनायखौ जोङो नुनो मोन्दों। नोंथांनि बायदिब्ला नैबे गल्ड कापनि गेजेरजों गोबां उन्नत जादों निस्सय जानायखौ जोङो नुदों आरो मानो होनब्ला जोंनि जायफोर उथिफुनाय प्लेयार्सफोर जोंनि उदालगुरियाव लिग जायो डिस्ट्रिक्ट हिसाबै बेयाव लिगाव जायनो चेम्पियन जायो बेखौ जोङो होनाय जायो लकेलनि हिसाबै जोंनिया हदायनो नाम्बार 2 नाम्बार 1आव हरसिंगा रिजनेल स्पर्ट्स सेसना थायो बेखौबो होफायो देग्लायो जोंनि हरसिंगायाव टाउन क्लाब दङमोन टाउन क्लाबा लिग चेम्पियन जानाय हिसाबै बेयाव बाहागो लानो हादोंमोन नाथाय बिथांमोना सेमि फाइनेलाव जेनदों जोबोद मोजां गेलेदोंमोन थिग बेबायदिनो जोंनि ओंखारबोनाय प्लेयारफोरा बेहाय बादायनानै गेलेनानै आरो गुबुन गुबुन जायगाफोरावबो बिथांमोना गेलेहैनो हादों आरो निस्सय बाहागो मोनदों जों जौगानायखौ नुनो मोनदों। नोंथांमोना गोब्राब नाजासेयावबो जेरावबो जाफुंसारनो हायाखै नामा? जानांदों नामा गुबुन गुबुन रोखोमनि जेंनाजों मोगा-मोगि? जुदि जेरावबो जाफुंसाराखैब्ला आरो बायदि जेंनाजों मोगा-मोगि जानांदों अब्ला बेफोरनिफ्राय जेंना बोस्रांनायनि राहाखौ लादो। मायांनिफ्राय सोलोंथाइ लानाय मुंदांखा तान्त्रिक आरबाज कबिराजआ नोंथांमोननि बेफोर जेंनाखौ बोस्रांनानै होगोन। बयनिबो गेजेराव सोमजिबाय थाग्रा जेंनाफोर जेरै सोलोंथाइ लानायाव सोमजिनाय जेंना, हास्थायब्लाबो साख्रि मोनैनि जेंना, फालांगियाव जेंना सोमजिनाय, हा-हुनि जेंना, बिसि-फिसायनि गेजेराव दावराव-दावसि जानाय, मोजां मोनलायनायाव हेंथा सोमजिनाय जेंना, जुलि जानायनि उनाव गथ' मोनैनि जेंना, फेग्रा एबा निसा मुवा लानायखौ गारहोनायनि राहा, सुथुरनि गाज्रि नोजोरखौ दानगारनाय, जुलि जाखांनायनि उनाव गुबुनजों मोजां मोनलायनायनि सोमोन्दो लाखिनाय, राजखान्थि बिथिङाव जेंना बायदि बायदि जेंनाफोरखौ गैया खालामनायजों लोगोसे गोसो बोनो हानाय गोहोनि ताबिज एबा राजमुहिनि ताबिजखौ मुंदांखा आरबाज कबिराजनिफ्राय मोननो हागोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो? नोंथांनि जेंनाखौ गैया खालामनो थाखाय 7908887945 मबाइल नम्बराव फोनांजाब खालामदो आरो आरबाज कबिराजनिफ्राय सुबुरुन लादो।